फाइनाली एयारपर्ट फैबाय आं बे ट्राभेलखौहाय नोंथांमोननो फुरा ब्लग बानायनानै देखायगोन फ्लाइटआ जोंहा बेजोंसो फुल ब्लग बानायनो बबेहाय थांगोन बेखौ लास्टाव मिथिगोन आरोना खाथियाव सासे दं माने आंनि खाथियाव नैबे गाखोजेननायनिफ्राय ओरैबायदि नुहुराबो नायखांफेरबाय थायो ब्लग लादोंमोन एक्सुवेलि लाबोदोंमोन फैनायसिम फुरा इडिट खालामना आपल'ड खालामखांबाय ओमफ्राय आं जेरावबो डिलिट खालामजोबफ्लांबाय माने आंनि स्टरेजावबो रिसाइकेलावबो डिलिट खालामबाय इउटुबाव आपल'ड खालामखानायखौबो डिलिट जाफ्लांबाय डिलिटआव माने आं इडिटसो होननाय डिलिट कनफार्म होफ्रांबाय ओमफ्राय मा साननानै फ्लाइटखौ ओरै हाखु दाखु जाबायना ओमफ्राय बेखौ रिकभारि खालामनो नागिरदों बै भिडिअआ एसे माने जायफ्रा माबाफेराखै इम्परटेन्ट जानो हागौ बेखायनो दायो थांसै आं बेनो लाना थांसै फ्लाइटआ एसे गोजानावसो जोंना बिसोरो बुंदोंमोन बेगखौहाय माने 7 केजिल' ला खिन्थु आंना बारा जाबावबायसो एसे बिराद गिलिर मा लाखो ड्रेसानो फाइनालि सिदा आंनाबो थांग्रोनोसै मा खामानियाव थांगोन आराउन्ड एसे गोबावबो जानो हागौ ओमफ्रायहाय नोंथांमोननि थाखायबो बे इम्परटेन्ट जागोन फुरा ब्लग आं बेखौ देखायलांनो नाजागोन स्टार्ट जाबाय खारजेनबाय फ्लाइंनि थाखाय रेडि जासिगोन दा फ्लाइट सायाव दं नै बिरसिगोन एक्सुवेलि बासाव गाखोनाय आरो फ्लाइटआव गाखोनाय एखेसो मोनो खिन्थु सेफटियाव होनोब्ला सेफेस्ट होनोब्ला गोजौजों गोबां गियो खिन्थु फ्लाइटआव बांसिन सेफ आरोना सेफटिया बांसिन लाबाय एबार स्पिडआव होसिगोन फुरा लास्टजों फैनानै जिर'आव फैबाय नै मिलिटारि टेक अफनि थाखाय खारबाय फुल स्पिड माला बिरगोन पात्ता मोनला आरो माला गोजौ थांगोन देखायहरगोन आरो नोंथांमोननो ग्रिनारि नुयोना जोंनि एरियायाव अल्टिटिउड लेंटिटिउडनि थाखाय खोमाया रिङो गोजौआवहाय बिरजेनबाय नै गिदिंसिगोन मानो होनबा बेयो एयारपर्टआ सा खोलासो नालाय ओमफ्राय सोनाब खोला बिरसिगोन दायो टार्न लाबाय ओइनो एयारपर्टआ थाबोबाय विंडो सीटावनो मोनदों आं विंडो सीट आरो माबाजोंहाय गांखङावनो जोमैनि गोजौजोंसो बिरबावबाय जोमैनि गोजौ खाथियाव सासे दं माने आंनि खाथियाव नैबे गाखोजेननायनिफ्राय ओरैबायदि नुहुराबो नायखांफेरबाय थायो फार्स्ट टाइम दां जायो खायफा ओरैबायदि अकवार्ड फिल मोनो आरो ओरैबायदि नायबाय हिमालय हाजोखौ नुहुरबावोसै नैबे लेन्ड जासिगोन मोनफैबायानो खोमा माथ्र नांजोब्बाय आंना थाब खारबा हामसिगौ ओरैबायदि जोमै जों जोमैनि सायावसो दङ माने जोमैयाव फैबाय जों लेन्ड खालामबाय माने जोमै बारनासिनो गायो फुरा वाइट लाइक स्नो जोमै फुरा गुफुर जाजोब्बाय
लाखिया जागौ सिंगापुर एयारलाइन नैबे बिस्टोराव फाइनालि मोनफैबाय आङो दाना बहुत एडभान्स मोनफैबाय 2 आवार्स एसेयावनो अराउन्ड 3 आवार्सनिमोन बे जार्निया 2 आवार्स एसेयावनो मोनफैबाय ओमफ्राय दा थांनोसै लांनो फैगौ आंखौ दा अबाव थांगोन अबाव थाहैगोन बेखौ नुगोन आरोना मानि थाखाय फैदों आङो खोमाया माथो नांनाया दाबो खाराखै फारसे लगेज आं जेबो माबा फैयाखै आंबो लादों एक्जिट जानोसै आं आरो वेलकाम टु बेंगलुरु सफैबाय बियो बेंगलरनि एशियान मलावहाय जास्ट हाबबाय बेवहाय बिसिना एन्ट्रेन्स गेटआवहाय मोनसे चेकिं टाइप जायो चेकिं खालामबाय आं दा आउटसाइडनिफ्रायबो बाहेरनिफ्राय लुक्सखौ देखायगोन हाबनानै बाव लान्च खालामगोन जोङो बेवहाय मेडाम हासबेन्ड सार ओमफ्राय सासे ब्रादार आदा दङ उदालगुरिनिफ्राय हाबबोनानै नैबेखौ ओरैबायदि डेक'रेसन खालामदों बिसोरो जेनेबा बिरनानै थानाय बायदि ग्रेभिटि गैयि बायदि जोंनि आसाम बा उदालगुरिफ्राव बेसेबां इयार्स नांबावगोन बेबायदि जाहैनो ग्राउन्ड फ्लर बे गोजौआवसो जागोन जानाया जे आं बेरायदों नोंसोरो मोनसे बुस्थु प्रायरिटि होदोंना बिसोरो गावसिनिखौ बिराद प्रायरिटि होग्रोयो लिरनाया इंलिस जा हिन्दी जा दोनथ'बावगोन खिन्थु गावसिनि लिरनाया बिराद डिमान्ड बिसोरनि थाखाय औ बे आरो जों दा मोनफैबाय मेडाम सार आरो ब्रादार दं सासे थांग्रोनि जों लान्च खालामो औ एशियान मल बियो माने टप फ्ल'राव जानाय लोंनायल' गासिबो जायगायाव एनि मोनगोन नोङो डमिन'स पिज्जा ओमफ्राय KFC एनि इन्डियान नन इन्डियान गासिबो बेलेग बेलेग दङ सारमोन मेडाममोन बिसोरो बेजों थांग्रोनि गावबागाव आरोना नै बेलेग बेलेग बिसोरो गासिनाबो बेलेग नागा काबाबजि बेलेग मा नांगौ नोंनो बेफोरबायदि मानसियानो मानसि नायग्रोजोबनि मायाव हाबनाय जायो मोजां बार्गार किं अबाव पसन मोजां मोनो बाव हाबसिगोन थ' सफैनानै दा गासिबो जाजोबखाबाय थानायनि मानायनि जागोन ओमफ्राय आंनि थागोन जायगायाव थांगोन आङो फाइनालि जों डिसिसन लाबाय माने चाइनिसावनो हाबसै य'मि चाइनिस गिदिंबोदों चाइनिस रेस्टुरेन्ट मा लिरनाय जाखोबै आं बुजिदों चाइनिसनि दा टटेल साब्रै ड्राइभारा पाइलटआ जोंना गाहायावनो थाबोबाय One sticky fried rice chicken, one pad thai noodle chicken, one Taiwanese water buffalo ramen. That will be spicy, is fine, or medium spicy. No, don't need the spicy. No, non-spicy. Non-spicy, not possible for the Taiwanese water buffalo ramen. नैबेखौ होबाय Medium spicy. Thai water and pad thai, buffalo the ramen. sauce is combination sweet, sour, and spicy. That's fine, right? नायनोसै माबायदि जायो दा फैबासो मिथिसिगोन And one stir fry fried rice with prawn. आइटेमा सफैबाय नैबे वाटार बाफेल' ना बारा जोङो लोंग्रा जुनिया बुंनांगौ जायो फाइनालि जों जाखांनानै ओंखारबाय बेनिफ्राय रानिं फ्रम which year? This one is running from which year? It's a long time ago.
Long time ago. Yeah, it's a 100 grams of like that. I like my fruits. Around 2000. I exactly have no idea. This is the Punjabi. These are the same brand. Okay. Sure. Thank you. बोसोरनै बोसोरथामसो जाबायनो गोबाव जाबायनो एसे बोसोरनै बोसोरथामसो जाबायनो औ जिदों थांनोसै जोङो दायो जाखांबाय लोंखांबाय गासिबो जाजोब्बाय सांगोदां नैबे पाइलट सार नैबे आदा निसा मेमनि हासबेन्ड ओंखारबाय जोङो ग्राउन्ड फ्ल'र Kiss kita.